हेलौ लोगोफोर दिनै लोगोफोर आं लाइभ फैबाय लाइभ भिडिअ बानायदो दिनैसो बानायथाराखैमोन टाइमबो मोनाखैमोन दिनै नोंथांमोननि सिगाङाव लाइभ भिडिअ बानायबाय नोंथांमोना मा बुङो लोगोफोर आंनि लाइभ भिडिअ नोंथांमोना मा बुंनो लुबैयो लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर कमेन्टआव खोन्थाबाथाय आंबो नोंथांमोना मा सानो एबा माबायदि मोनो आंनि भिडिअफोरखौ नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरदो होमबा आं गोजोननाय मोनगोन लोगोफोर नोंथांमोना मा सानो बेखौबो बुजिगोन आं रावबो गैया खोमा सासे मानसिबो लोगोफोर आं भिडिअ बानायनो मोनाखै टाइम मोनाखै ओंखायनो भिडिअ आगारनाय जायाखै लोगोफोर बानायगोन आं टाइम दिनै एसे मोन्दोंमोन थेवबो दिनै एसे बिजि जादों एसे बिजियानोखा बेनिफ्राय दा दसे टाइम मोनदों इयावनो एसे लाइभ भिडिअ खालामनानै नोंथांमोननि सिगाङाव नुजाबाय लोगोफोर नोंथांमोना माबायदि मोनो आं भिडिअखौ लोगोफोर नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरदो रावबो गैया माथो लाइभ भिडिअ हेलौ लोगोफोर आंनि साबसक्राइबार नोंथांमोन नोंथांमोना आङो दिनै एकदम लाइभ नुबाय लोगोफोर एकदम लाइभ नुदों आंखौ नोंथांमोना दिनै गैया लोगोफोर आंनाथ' मनिटाइज आंना मनिटाइज जायाखै दाबो आंना इउटुब चेनेला मनिटाइज जायाखै मनिटाइज नोंथांमोनना जाबाय जानांगौ नाथाय आंना जायाखैनो मनिटाइजआनो दाबो जायाखै लोगोफोर खालामनो हागोन हाया मिथिया खालामनो हाबाथाय मोजां जागौमोन नायनोसै लोगोफोर नोंथांमोना जुदि नोंथांमोना आंखौ हेल्प खालामो आंबो मनिटाइज खालामगोन नोंथांमोनजों थांफानो हागोन लोगोफोर